दिनै आं नोंथांमोननो सासे ओरैबायदि रोजाबगिरिनि सोमोन्दै फोरमायनो सानदों, जाय दिनै खम समनि गेजेरावनो मुंदांखा जानो हादों। श्रीलंका, भारत, पाकिस्तान, बांलादेश जेरावबो सावरायजादों। दिनै बिनि मेथाइफोरा हिन्दी, तामिल, बांला, असमिया, बर', राभा बायदि रावावबो रिमिक्स बानायजादों। 'मानिके मागे हिते' बे मेथाइया दिनै 64 मिलियन सुबुंफोरजों नायजादों। फेसबुक, हवाट्साप, इउटुब जेरावबो बै मेथाइखौनो सावरायदों आरो खोनासंदों। सोर बै रोजाबगिरिया नोंथांमोना मिथिगौना? नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो, लाइक, शेयार खालामदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। श्रीलंकानि कलम्ब' सोहोराव जोनोम मोननाय बै रोजाबगिरिनि मुङानो जादों याहानि दिलका डी सिल्भा। बिनि जोनोमा 1993 मायथाइनि 30 जुलाइआव श्रीलंका हादरनि कलम्ब'आव जादोंमोन। बिफानि मुङा प्रसन्न डी सिल्भा। बिथाङा सासे आर्मि अफिसारमोन आरो आर्मि मेजर जेनेरेलमोन। बिमानि मुङा दिनिथि डी सिल्भा। बिथाङा सासे श्रीलंका एयारलाइन्सनि एयार हस्टेसमोन। बिहा सासे बिनानावबो दं। बिनानावनि मुङानो जादों सावेन्द्रि डी सिल्भा। बियो सासे डक्टर फरायगासिनो दं। जिहेथु बिफाया सासे आर्मिमोन, बेनिखायनो जोबोर गोरा आरो दिसिप्लिनमोन। फिसाजो सानैखौ फरायहोनानै गोरों गोरा खालामनायनि सिमां नुदोंमोन। नाथाय याहानिया बांसिन दामनाय देनाय, रोजाबनायाव गोसो गुदुंमोन। बेनिखायनो बिमाया याहानिखौ मिउजिक फरायसालियाव मुं थिसनना होदोंमोन। याहानि सिल्भाया मेथाइनि अनगायैबो गेलेनायाव गोसो गुदुंमोन। 1909 मायथाइयाव गोजौ फरायसालिखौ फरायखांनानै 2010 मायथाइयाव याहानिखौ इउनाइटेड किंडमनि लन्दनाव दोनहैयो। बियो 2015 मायथाइयाव लन्दननि सार जन कटवाला डिफेन्स इउनिभार्सिटिनिफ्राय bachelor of science in logistic management degree लायो। 2017 मायथाइयाव अस्ट्रेलियायाव सेन्ट्रेल कुइनलेन्ड इउनिभार्सिटिनि मेलबर्नआव प्रफेसनेल एकाउन्टिंआव मास्टार डिग्री लायो। याहानिया 2019 मायथाइयाव श्रीलंकायाव फैफिनो। बियो न'आव फैनानै गोबां मेथाइनि एलबाम दिहुनो। 2021 मायथाइनि एप्रिल दानाव इउटुब आरो फेसबुकआव मोनसे कभार सं हगारदोंमोन। बेनो जादों 'मानिके मागे हिते'। बे मेथाइयानो दिनै बिखौ मुंदांखा खालामबाय। सिंहली रावाव रोजाबनाय बे मेथाइखौ रावखौ बुजिमोनाब्लाबो बे मेथाइखौ देंखोखौ बयबो अनसायदों। आंनि नेक्स्ट भिडिअ'आव बिनि मेथाइखौ आपल'ड होनाय जागोन। बेखायनो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। खुलुमबाय, गोजोन्थों। তোর চোখের কাজলে হায় আমি গেছি হারিয়ে।